आदसा, मा थांखिजों बेखेवनाय जादों नैबे स्टेडियाम? जोंनि दिनैनि बे स्टारिं कमिटिखौ खुलिनायनि मोनसे जोंहा उद्देश्य दं। बेनो जाहैबाय जोंहा नैबे फैबाय थानाय सेप्तेम्बरनि 22 थारिखआव मोनसे बिटिआरनि इलेकसन बे जानो थांगासिनो दङ आरो बे बिटिआरनि इलेकसना 22 थारिखआव जागोनखाय दा जोङो दिनैहाय बे अफिसखौ खुलिबाय। आरो बे अफिस खुलिनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि जे केन्डिडेट, जोंनाव दा बिजाथि दङ उखिल मुसाहारि, बेखौ देरहाहोनाय। बेनि बे इलेकसनखौ लानानै जोङो खुलिनाया बेखौ देरहाहोनाय आरो जोंनि गासै बे कुसुगाव 6 नं कुसुगावनि इउपिपिएलनि गासै लिडार, दैदेनगिरि, सोद्रोमा गासै इउनिटिखौ लानानै जोङो दिनैहाय बे अफिसखौ खुलिनाय जादों। बे हाबाफारि लोब्बा लाखिना रायजो राजानो मा मेसेज हरगोन? जों रायजो राजानो बेखौनो मेसेजखौ हरनो सानो जे दिनै थांनाय नैबे समनि गेजेराव दिनैहाय जोंनि सरकारा, इउपिपिएल सरकारा दिनै रायजोनि गेजेरावहाय गोबांथार खामानि मावनो हादों। दिनै बबेबा स्किमफ्रा दिनै गैयामोन, दिनै बेखौ दिनै इउपिपिएल सरकारा दिनै मावनो हाबाय। अनसाय बिथांखि दङ आरो बिदिनो सोरां बिथांखि दङ, बेबायदिनो बायदिसिना गोबां रोखोमनि स्किमखौ दिनै जोङो रायजोनि गेजेराव मावनो हाबाय। आरो जे मोनसे बुंनो हायो दिनैहाय जे दिनै नैबे कुसुगाव ओनसोलाव गोबांथार हरनि सम साननि बा थांलाय फैलाय बिजनेस खालामनो दिनै हायामोन। दा बे हायिया दिनैहाय नैबे सरकारा फैनाय लोगो लोगो, दिनै बे सरकारा थानाय लोगो लोगो दिनै सानावबो फैनो हादों, हरावबो फैनो हादों, हरनि 12थाबाबो फैनानै दिनै बिजनेसफोरखौ मावनो हादों। दा रायजोनि गेजेराव ओरैबायदि सुख, ओरैबायदि गोजोन, बयनिबो जाथि, बयनिबो हारि खौसेथि खालामनानै दिनै बे हाबाफारिखौ बा बे बिजनेसखौ मावनानै बयबो दिनै जानो हादों।